যে চালাই যে চালাই মানে सालायमुंखौ खुलाना न ससियेल मिडिया ना हामबाय आरो दिनै सालायमुंखौ दावा काशा प्लेनिं खायदोंमोन दिनै बिजय मिशन खायनो दंमोन बेखौथ' बुबागाराव मानाखै रोखोबा बिजय मिशन से खायमानिया खायफा पारा आमचानि बर' तो कस्त'खौ बुदबाय था सापर्टार मान गोबां बा जेहेतु बर' मानसिया बिजय मिशन खायथिनायखौ मा खाया सुना फैसा सानान बास्ता खायो सिनि बोखानाय जे आं ससे फरायनो खायनानै सानोबा गावनि दिमाना फरा खायदे Sungkinero kuhulayo ini dosram para sini salahnya ini sungkin aja itu boleh sekolah tongkolayon singku kuno violencing ya zat nation salah ya punya barang baru juga sungkinero salahnya ini sungkin jika juga barang baru jika khabar za jika kai jangan baksa kai tangga baksa kai jangan dibahas kai jangan karena memang kawannya karena mereka di bukan karena hamzah baru lo just sungkujuk tuh mana अब जों कामचुका आरो बंकबो सोंनाया दंमोन बर' जेहेतु सागा बिजय मिशन जों मा खायनो आंखोबा तो फना कैसे सालाय उठुमै सालाय माने बिसिं दै सिनि खा हामजामन सोंया खलाय न सालाय बोले सों दिनाबो साम सोंय या खाय सालाय का para कैसे ना चालाय और का para कैसे न जे सिनि आंद्र ताई बिसि तो तीनटा बिसि दं ख आबार गो जान्जे para साबो जान्जे वाट चालायो कारण एक लगि साव साना थांगा तो सम्भव या संनानि मेटर दं माजने रेस खाने में तो दवा लगी जान पारा कैसा चला जाने चला ये जब तो पारा हो जाए क्यों है